हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बोदोएडुकेशननि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन जे स्टेट लेभेल रिक्रुटमेन्टनि आन्दाराव एबा एडिआरइनि आन्दाराव नोंथांमोना ग्रेड 3 आरो ग्रेड 4 जा मोनसे जब ओंखारनाय बेखौ नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय आरो गोबाङानो गोदान जाय नोंथांमोना गोदानै नोंथांमोना जब नागिरगोन बे नोंथांमोननि थाखाय बेयो मोनसे हेल्पफुल भिडिअ जागोन बेनिखायनो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नाय जाहाथे भुल खालामा बे एप्लिकेशनाव नोंथांमोना हाबनाय लोगो लोगो एबा बे वेबसाइटनि सिङाव नोंथांमोना हाबनाय लोगो लोगो नोंथांमोना क्लियारै बे गासैखौबो बेनि माखासे डाटा बिनि अपसन बेफोरखौ गासैखौबो नोंथांमोना मिथिनानै लाग्रोनांगोन अब्लासो नोंथांमोनहा एप्लाइखौ खालामनानै लानो हागोन जाहाथे मिस्टेक खालामा नोंथांमोना मिस्टेक खालामोबा बिनि एडिट अपसन जेबो मोनफिननाय नङा बिनि थाखाय नोंथांमोना गोबां प्रब्लेमजों नोंथांमोना भुगिनांगोन आरो लस जागोन बेनि थाखायनो नोंथांमोना जाहाथे मिस्टेकखौ खालामा बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो एप्लाइ प्रसेस आरो बेनि स्टेपखौ नोंथांमोननो क्लियार खालामनानै होनो आं बे भिडिअनि गेजेरजों नाजादों जोंहा 10 AM जानाय लोगो लोगो दिनै 10 नभेम्बर डेट खालि बेनि एप्लाइ प्रसेसा एप्लाइ लिंकआ बा पर्टेला गेवबाय लोगोफोर 10 नभेम्बर जानाय लोगो लोगो 10 AM टाइमनिफ्राय बेनि पर्टेला गेवबाय लोगोफोर स्टेट लेभेल रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि माखासे एप्लाइ प्रसेस बेनि स्टेप एबा बेनि अपसन्सफोरखौ जों मिथिनानै लानो हायो जों बेहाय नुनो मोन्दों मोनसे हेल्प नाम्बार बेहाय आरो फ्ल' सार्ट फर क्लास 3 जों बेखौ नुनो मोन्दों नोंथांमोना बेनि एडभार्टाइजमेन्टखौबो बे अफिसियेल साइटआव हाबखांनायनि उनाव डाउनलड खालामनानै नायफिननो हायो आरो जोङो माबोरै बेनि एप्लाइ प्रसेस एबा स्टेपफोरा बेनि अपसन्सफोरा माबायदि महराव फैयो जों बेखौ नायनो थाखाय बे फ्ल' सार्ट फर क्लास 3 बेहाय नोंथाङा क्लिक खालामनानै नोंथाङा बुजिनानै लाग्रोनो हायो जोंनो मा नांगौ आरो माबायदि स्टेपाव जों बे एप्लाइखौ खालामनानै लागोन जों बेहाय क्लिक खालामखांनायनि उनाव जों मोनसे PDF मोननो हायो जों बे PDFखौ डाउनलड खालामबाय दायो जोङो नायनोसै बेनि सिङाव जों माबायदि इन्टारफेस माबायदि इन्टारफेस मोनगोन माबायदि पेज मोननो हायो जों बाव नुनो मोन्दों मोनसे रेजिस्ट्रेसन गिबियाव जों खालामनानै लानो थाखाय नोंथाङा बे अफिसियेल साइटआव थांनांगौ बेखौ दिन्थिदों बेनिफ्राय नोंथाङा रेजिस्टार खालामनो थाखाय नोंथाङा बेहाय थुनांगोन बेनि उनाव नोंथाङा रेजिस्टारनि थाखाय फादार्स नेम मादार्स नेम बिनिफ्राय इमेल डेट अफ बार्थ गासैखौबो इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डनिफ्राय मबाइल नाम्बार गासैखौबो लानानै नोंथाङा OTP मोनगोन आरोना सेन्ड OTP खालामनानै नोंथाङा OTP मोनोब्ला बेनि उनाव जोङो मा खालामबावनांगौ बेहाय जोङो मोनसे रेजिस्ट्रेसन साक्सेसफुल जाखांनायनि उनाव जोङो एप्लिकेसन फर्म जोङो फिलआप खालामनानै लानो हानाय जागोन दायो जोङो बेखौ गोबाव खालामना नोंथांमोना बे पर्टेलनि सिङाव हाबोबा जोङो बेखौ नायनानै लानो हागोन नोंथांमोना दायो नोंथांमोना आं निजे लाइभ एप्लाइ प्रसेसखौ नोंथांमोना दिन्थिगोन जाहाथे गासैखौबो बुजिनानै मोनो आरो मिस्टेक खालामा दायो आं मेन साइटआव फैफिनबाय बिनि हम पेजाव फैफिनबाय आङो दायो जोङो एप्लाइ खालामनानै लानो थाखाय बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों एप्लिकेसन फर्म नोंथाङा बेयाव थांनानै एप्लाइ खालामनानै लागोन आरो एप्लाइआ साक्सेसफुल एबा रेजिस्ट्रेसना साक्सेसफुल जाखांनायनि उनाव नोंथाङा बेखौ आरोबाव एप्लिकेसन फर्मावनो फैफिननानै नोंथाङा नायनो हागोन एबा एप्लाइ खालामनो हागोन जुदि नोंथांना गासिबो अलरेडि साक्सेसफुल जाजोबखांबाय एप्लाइ प्रसेसा जोबजोब्बाय बेनिफ्राय नोंथाङा बेनि सिङाव स्टेटासफोर नायफिननोबा लगइन खालामनानै नोंथाङा नायनो हागोन दायो नोंथाङा जुदि माबा मोनसे प्रब्लेम इसु जाबाय नोंथाङा जुदि एप्लाइ खालामनायाव मिस्टेक जाफ्लांबाय नाथाय जेबो इडिट अपसन जायासै इडिट अपसनथ' मोनखाया दायो नोंथाङा बे प्रब्लेमखौ नोंथाङा नोंथांनि प्रब्लेमखौ क्लियार खालामनानै लानो थाखाय अफिसियेलनि मोनसे टल फ्रि नाम्बार दङ बेहाय नोंथाङा कल खालामनानै नोंथाङा सोंनानै लानो हागोन आरो नोंथांनि प्रब्लेमखौ सल्युसन खालामनो हागोन बेनि अफिसियेल टाइम दङ बेहाय 10 AM निफ्राय 5 PM सिम बियो अन जागोन आरो नोंथाङा बेनिसिम रेसपन्स मोननो हागोन बे फन नाम्बारनि गेजेरजों कल खालामनानै अब्ला जोङो थांनोसै बेनि साइटआव जोङो माबोरैहाय फिलआप खालामगोन एबा रेजिस्ट्रेसन खालामगोन जों बेबायदि मोनसे पेज मोनबाय बेखौ जोङो स्क्रल आप खालामनानै जों गाहायाव नुनो मोन्दों मोनसे नेक्स्ट नोंथाङा नेक्स्टआव क्लिक खालामनानै होदो दायो नोंथाङा बेबायदि मोनसे इन्टारफेस मोनगोन बेवहाय नोंथाङा नुनो मोन्दों जे रेजिस्ट्रेसन नाम्बार अफ इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेनिफ्राय मबाइल नाम्बार रेजिस्टार नोंथाङा बेहाय नुनो मोन्दों बेखौ इन्टार खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेहाय नेक्स्ट थुयोब्लाबो बियो मा जागोन नट रेजिस्टारेड जागोन अब्ला नोंथाङा मा खालामनांगौ नोंथाङा इफ नट रेजिस्टारेड नोंथाङा बाव नुनो मोन्दों बेहाय नोंथाङा गोदानै रेजिस्टार खालामनो थाखाय बेहाय क्लिक खालामनानै होनांगोन जुदि बेवहाय क्लिक खालामनानै होनांगोन बेनिफ्रायसो नोंथाङा गोदानै रेजिस्टार खालामनानै लानो हानाय जागोन दायो नोंथांखौ क्लिक खालामनानै होदो बेनिफ्राय मोनसे गोदान इन्टारफेस जोङो मोननो हासिगोन
दायो जोङो बेबायदि मोनसे इन्टारफेस फैबाय नोंथाङा बेवहाय नोंथांनि नाम फादार मादार बिनिफ्राय इमेल बिनिफ्राय डेट अफ बार्थ रेजिस्ट्रेसन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज कार्डनि नाम्बार बिनिफ्राय नोंथाङा मबाइल नाम्बार होनानै अटिपि सेन्ड खालामनांगोन अटिपि मोननाय लोगो लोगो नोंथाङा बेहाय अटिपिखौ इन्टार खालामनानै नोंथाङा भेरिफाइ खालामनानै लानांगोन बिनिफ्राय नोंथाङा साबमिट खालामनानै लानो नांगोन दायो बेवहाय नोंथाङा नोंथांनि नाम नोंथांनि फादार मादार बिनिफ्राय इमेल नोंथांनि डेट अफ बार्थ गासैखौबो नोंथाङा फिलआप खालामखांनानै इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज मबाइल नाम्बार गासैखौबो फिलआप खालामबाय फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथाङा सेन्ड अटिपि बेवहाय नोंथाङा सेन्ड खालामनांगोन एबा नोंथांमोना मोनसे अटिपि फैगोन आरो बे अटिपिया नोंथांनि मबाइलाव हाबगोन बे अटिपिखौ नोंथाङा बेहाय इन्टार खालामनानै बेवहाय भेरिफाइ खालामनांगौ लोगोफोर नोंथाङा दायो आंनाव मोनसे अटिपि फैबाय आङो बेखौ इन्टार खालामनोसै दायो आङो बेखौ भेरिफाइड खालामबाय भेरिफाइड खालामनानै भेरिफाइड साक्सेसफुल नुनो मोनबाय दायो बेखौ साबमिट खालामदो नोंथाङा साबमिट खालामखांनायनि उनाव नोंथाङा गोदान मोनसे इन्टारफेस मोननो हागोन दायो अटिपिखौ भेरिफाइड खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेहाय साबमिट खालामबाय साबमिट खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेबायदि मोनसे इन्टारफेस नुनो मोनबाय नोंथांनि एप्लाइआ एबा रेजिस्ट्रेसना साक्सेसफुल जाबाय दायो नोंथाङा बेहाय नुनो मोनदों इउर रेजिस्ट्रेसन इज साक्सेसफुल नाउ इउ केन फिल दा एप्लिकेसन फर्म फर क्लास 3 अर क्लास 4 नोंथाङा बेवहाय नुनो मोनदों ग्रेड 3 आरो ग्रेड 4 मोननै अपसन नुनो मोनदों बेवहाय नोंथाङा ग्रेड 3 आव खालामो ना ग्रेड 4 आव खालामो नोंथांनि चइस बायदि एबा नोंथांनि इलिजिबोल बायदि नोंथाङा बेवहाय क्लिक खालामनानै एप्लाइ खालामनो हासिगोन दानिया आङो ग्रेड 3 आव आङो क्लिक खालामबाय क्लिक खालामखांनायनि उनाव गोदानै मोनसे इन्टारफेस मोनबाय जेराव सिगांनि जा जोङो हम पेज मोनदोंमोन बे पेजखौनो मोनफिनबाय दायो बिनि प्रसेसा देग्लायनिया आलादा लोगोफोर बियो गोजान जायो बेहाय माने गिदिंफिनबाय थानाय जाबाय आरो खननै फैफिनबाय बेहाय दानिया नोंथाङा बेहाय एप्लिकेसन फर्म बेहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होफिनदो बिनिफ्रायसो जोङो गासैबो फर्मखौ फिलआप खालामनानै जोङो एप्लाइखौ साक्सेस खालामनानै लानो हागोन दायो नेक्स्ट नुदों नेक्स्टआव आं क्लिक खालामबाय क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेहाय नुनो मोनदों ना सिगाङाव जोङो नट रेजिस्टार्ड देखायदोंमोन बेयो दासो रेजिस्टार्ड माने दासो बियो बारसिगोन आरोना बे स्टेपा जोङो बेवहाय नेबाव थुनो नांला रेजिस्टार क्लिक हियार बेहाय जोङो थुनो नांला बेनिफ्राय जोङो जा रेजिस्ट्रेसन नाम्बार जों मोनदोंमोन जोङो बेहाय इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज होबाय बेनिफ्राय मबाइल नाम्बार होबाय बेखौ होनानै जोङो नेक्स्ट खालामनानै जोङो स्टेपखौ बारनो हासिगोन आरो फर्मखौ फिलआप खालामनो हानाय जासिगोन दायो आङो एक्सचेन्ज कार्ड आरो मबाइल नाम्बारखौ इन्टार खालामखांनायनि उनाव बेहाय नोंथाङा नेक्स्ट अपसन नुनो मोनदों बेहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होदो नेक्स्ट अपसनाव क्लिक खालामखांनाय लोगो लोगो नोंथाङा बेबायदि मोनसे इन्टारफेस मोननो हागोन नोंथाङा बेवहाय इलिजिबोल जायो नोंथांनि क्वालिफिकेसनखौ लानानै बेवहाय येस अर न' बेहाय गोबां अपसन्सफोर नुनो मोनदों बेवहाय येस अर न' नोंथांनि इलिजिबोल बायदियै नोंथाङा बेखौ क्लिक खालामनानै येस बा येस न' बा न' खालामनानै नोंथाङा मोनबैसे पस्टआव इलिजिबोल जायो बैफोर पस्टआव नोंथांमोना मोननो हानाय जागोन आरो दायो नोंथाङा जुदि बेहाय फार्स्ट केटेगरि 1आव नोंथाङा नुनो मोनदों डिग्रि लेभेलनिफ्राय मोनो नालाय बेनिफ्राय नोंथाङा बेचेलर्स डिग्रि नोंथाङा अनलि बेचेलर्स डिग्रि पास जादोंब्ला नोंथाङा बेहाय येस होदो बेनिफ्राय बेचेलर्स डिग्रि विथ कम्पिउटार सार्टिफिकेट डिप्ल'मा अफ मिनिमाम 6 मान्थ्स डिउरेशन फ्रम ए रिकगनाइज्ड इनस्टिट्यूट बेयावबो नोंथाङा जुदि दंबा येस होदो मोननै पस्ट बेहाय नोंथाङा सिलेक्ट जाबाय बेनिफ्राय सि अपसन्सआव नुनो मोनदों बेचेलर्स डिग्रि विथ कम्पिउटार सार्टिफिकेट डिप्ल'मा अफ मिनिमाम 6 मान्थ्स डिउरेशन्स एन्ड स्टेन'ग्राफि सार्टिफिकेट बे नोंथाङा स्टेन'ग्राफिबो दङब्ला नोंथाङा बेहायबो येस खालामनो हागोन अब्ला नोंथाङा मोनथाम पस्ट जालायबाय बेनिफ्राय नोंथाङा बेवहाय डि अपसनाव दङ बेचेलर्स डिग्रि इन लाइब्रेरि साइन्स विथ कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथाङा जुदि लाइब्रेरि साइन्स दङबा नोंथाङा बेहाय येस होनो हाबाय नङाबा न'बा न' नोंथाङा न' होदो बेनिफ्राय नोंथाङा गाहायाव नुनो मोनदों केटेगरि 2आवबो नोंथाङा नायदो बेहाय ओइस एस माने बियो ओइस एस पास आरोना बियो 12 पासनि बेनिफ्राय नोंथाङा 12 पासबा बेवहाय येस होदो बेनिफ्राय नोंथाङा आरो गाहायाव नुनो मोनबावदों बेवहाय साइन्स एग्जामिनेसन जुदि ओइस एसखौ नोंथांनि 12 पासखौ नोंथाङा जुदि साइन्सआव स्ट्रिमाव फरायदोंमोनब्ला येस होदो जुदि नङाब्ला बेवहाय न'आव होदो नोंथाङा बेनिफ्राय केटेगरि 3आव दङ ड्राइभिं पस्टफोरनि थाखाय जा नोंथांमोना SSLC पासबानो जायो बेवहाय नोंथांमोनहा बेवहाय LMB ड्राइभिं लाइसेन्स थानो नांगोन LMB ड्राइभिंनि लाइसेन्स नाम्बारबो नांगोन नोंथांमोना एप्लाइआव आरो नोंथांमोनहा बिनि माखासे पस्टखौ नोंथांमोना फिलआप खालामनानै लानो हागोन बेवहाय येस बा येस होदो बेनिफ्राय जोङो बारलांनानै पार्सनेल डिटेल्सखौ जों बेहाय गासैखौबो फिलआप खालामनांगोन नोंथांनि क्वालिफिकेसन मोनबैसे क्वालिफिकेसन बेनि साबजेक्ट मार्क पार्सेन्टेज बेनिफ्राय गासैखौबो कम्पिउटार बिनि डिउरेसन कम्पिउटारनि मार्क बेफोरखौ बेनिफ्राय जोबथारनायाव नोंथाङा बेहाय मा खालामनांगोन नोंथांनि फट' बेनिफ्राय सिगनेचार नोंथांनि फट' आरो सिगनेचारनि माखासे फाइल्सफोरखौ नोंथाङा बेवहाय नायनानै लाखा आरो अलरेडि नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों डाटाखौ बानायनानै लाखानो हागोन एबा फट' आरो साइनखौ नोंथाङा बेनि फाइल साइजखौ बानायखानानै एप्लाइखौ नोंथांमोना गोरलैयैनो खालामनानै लानो हागोन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नाय बेवहाय फट'ग्राफनि
फाइल साइजआ जागोन 35 KB बेनिफ्राय लेस जानो नांगोन। बेनिफ्राय बेनि रिजलिउसनखौ नोंथाङा नायनांगोन 250 आरो 320 जानो नांगोन। बेनिफ्राय बेनि वेट आरो हाइटआ 150 आरो 220 जानो नांगोन। बे जाहैबाय फट'नि। बेनिफ्राय फाइल साइजखौ लायनानै नोंथाङा बेवहाय आपल'ड खालामनो नांगोन। बेनिफ्राय सिगनेचार हिसाबै नोंथाङा 30 KB लेस देन। बेनिफ्राय बेनि रिजलिउसना 100 आरो 180। बेनिफ्राय बिनि वेट आरो हाइटआ जाहैबाय 150 आरो 220 पिक्सेल। बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जि बानायनाय जा एप्सजों बानायदों नोंथांनि फाइलखौ बेनिफ्राय लायनानै नोंथाङा बेवहाय आपल'ड होदो। बेनिफ्राय नोंथाङा मोनसे भिउ मोननो हागोन। गाहायाव मोनसे अपसन मोनबावगोन। नोंथांनि हानाय बायदि नोंथाङा पासवर्ड बानायदो। बेनिफ्राय रि-इन्टार खालामदो पासवर्डखौ। बेनिफ्राय मोननैबो अपसनाव नोंथाङा टिक मार्क खालामनानै प्रिभिउ भेरिफाइ खालामदो आरोना। एडिट खालामफिननो हानायनि राहा गैया नालाय, बेनिखायनो नोंथाङा प्रिभिउ खालामदो। प्रिभिउआव नायनानै नोंथाङा फाइनेल साबमिटखौ गासैबो नोंथांनि फाइल साइजआ जाजोब्बायबा एबा नोंथांनि इन्टारफेसआ कमप्लिटैनो सुफुंजाबायब्ला नोंथाङा बेवहाय फाइनेल साबमिटआव क्लिक खालामनानै नोंथाङा फाइनेल नोंथांनि साबमिटखौ साक्सेस खालामनानै लानो हानाय जागोन आरो। अब्ला लोगोफोर भिडिअआ बेनोमोन नोंथांमोननि थाखाय एप्लाइ प्रसेस फाइनेल एनिफ्राय जेडसिम नोंथांमोना नुनो मोनबाय। नोंथांमोना बेबायदिनो एप्लाइखौ खालामनानै लाब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं लोगोफोर। बाय बाय। हाजासे नोंथांमोना शेयार खालाम जाहाथे बयबो रोङो गोदान एप्लाइ खालामनो हानाय एबा गोदान